cọc nó khá khê Semana hambarua Hallelujah subran Semana labar sabo Men semua hamzak mani hamzak mabage Men semua khairong mabai Men semua hamzak mabai Men semua khairong mabai Ni khairong mabai sengsara Semua itu, baik pelayan ini khairok ma, senang selama bagai, hamba Immanuel nona, hamba kaitan nona. No no hamba kai to no no hallelujah kai to semana hamba riwa hallelujah subhan
khai na lop lại cái cho nó học bài đi vào ní nè áp sức tham bài bài
beru sabo Osubraya nono hambariwa Ketangkai dono belakang hambai maruo. Ini joroseng fungo mia asyuk nisming wati wawoi belawan alai tongmani tai ang masuri ka asyuk nismino tai kari baik saga tongpro roko kai tongtani bebak maya farka kai tor nini cha অনেক জড়ব जों मुसुंया फनो आबो हायनो गथ'गो काइटल जेरि माने आबनो एक्सेप्ट मा खाय आनबागै आं गोथां काइटनो बेलाके हामबाय मारो अ जरा काहाम तिनि
जों मानलायमान बागै आबो के आंते बा हामबाय मारवा तिनि जरा बरो फाइमानजाकनाय रकनो सिनि एसोसिएशन इंगै सिनि यस फाइसक पाइका तेबो सिनि प्रेसिडेंट एसोसिएशन प्रेसिडेंट बोबो फाइका ताइ सिनि गोरों पास्टर गोरों सार्केलनि बरको फाइसक पाइका ताइ सार्केलनि आदं रक लीडर रक चार्चनि दिकन रक फाइका आं बागै आं ब्लाइकै हामबाय मारवा ताइ लामसगो तेबो आं हामबाय मारवा सिनि मथानि मेम्बार गोरों मथानि मेम्बार आदं रक फाइमानि बागै रावो जों आसुक लाइमानि आसुक पुलानि सिमिं सेटेल मानसु गैयाफानो आं खायाव खानान सिमिं गायसिनि एकदम सेटेल अंसुगानो नै ओंखाय एकेसांखाय जों दायासो जत बरकनो तिनि ताबो आसु रियाखो तामबानि के मो इनॉग्रल सर्विस बाचिनि सेंमानि पांडा सेंसामानि पांडा आन बागै जों सिनि बेनार आनबेल खायासा जोंहाबो दायासो बरक कारिलि हनिनो आबाके सालाय नालायजा आन बागै आं गयो जे तंमाने आइमोन न सेटेल ngै तंग्रारि फादि इंके सिनि ओ सेंसामानि पांडा रुखाय बिसि सेंसामानि पांडा अबनो जों सेंनाय खासिन थानाय आन बागै आं एलामबाग कायसा परिबुय सिनि चंजाय रखंग बनो सुरुय ओ रुखाय बिसि तेनो सुरुय सेंनाय सिनि रेभारेंड सवेन देबरमा जामिलिं बेप्टिस्ट पास्टरल सार्कल एसएनडिया निकाय बो सुरि सेंनाय आं बागै फादि आं एलामबाग कायसा परिबुय आं कबकनाय बनो सुरुय सेंनायनि बागै आं सुरि सेंनायनि सिगां सिनि रेभारेंड सवेन सुरि सेंनायनि सिगां सिनि प्रोग्राम्स नि ताबुकनि किसासे हाइलाइट के आं रुवानो सुरिनाय ओ रुखाय बिसितेनो सुरि सेंनाय सिनि रेभारेंड सवेन देबरमा जामिन बेप्टिस्ट पास्टर सार्कल एसएनडिए ताइ बेनार खुलुकनाय बेनार आनबेल खायनाय गाय दिकन अबनि देबरमा प्रेसिडेंट एसएनडिए आमनि जागलो सिनि कक बुमा रोजाबनाय बा हेक एबा थीम सं रोजाबनाय तमाकारि बेप्टिस्ट चार्च स्क्वायर आमनि जागलो तंनाय बाल मोसामं स्राय रकनि बदल बर बालके मोसानाय आमनि जागलो चाति मोसुंनाय सिनि अक्राकुक ताकुक दानरेस ते मथानि अक्रा साक्रा रक आङो जरबो किसासिया मुंखुइ रिसिनाय अर लिस्ट दंमोनि बरक आयां उयां थांयावै अ पेन्डेल गानाव न तंनानि बागै आं कबकनाय अर बुमुं लिस्ट दङ सिनि अक्रा मिस्टार नरेश मिस्टार सयदम दिकन अनिल दिकन प्रबीर मिस्टार नारायण मिस्टार मणि रंजन मिस्टार महेश मिस्टार कमल मिस्टार सनेश मिस्टार सवेन मिस्टार जतिन मिस्टार रंजित बीटी मिस्टार देवानंद मिसेस कुंजलक्ष्मी मिसेस पदस्वरी मिसेस काननबाला मिस्टार निहार मिस्टार अगुर मिस्टार मंगल मिस्टार प्रमोद मिस्टार सुना रंजन मिस्टार रतन मिस्टार बैशाख मिस्टार सुजित मिसेस अन्जिता बरक आयं थांयोवै पेन्डेल
बिसिङावनो दं फैसा फारे आं एलामा कायसा परिबुइ सुइनान बागै आं पगोखनाय आं परिनाय लक मुं बसाब साम 100 आं आबोनो परिनाय ओ बेबा खारो सुबायंनि थानि तंथकनि खरां खायदि बोखा स्रांमा बाय सुबायंनो बा जुदि रोजाब मुं रोजाबै बिनि थानि फायदि सुब्रायंनो कायतो नरक सिदि बसे जोंनो सोनामो ते जोंबो बिनिनो जोंखे बिनि बररक ते बिनि मुरुकमा मेरासे बिनि दुग्लामा हामबाय बाय हाबदि ते लबमा बाय बिनि नखलाव कादि बना हामबाय रेदि बिनि मुंनो हामारे रेदि तामन होनबा सुबायं उनखा गाहाम बिनि पाइफ्लाया हामजाक मुं तंफ्लायनाय ते कक नारकमा बाय कक नारकमा पिरि पिरिवो तंफ्लायो कायतर बिनि ककथाम बिसनि जोंनाव टोटाल हामरे खालायदों सुरिवन सिनि कप्लाय गोथां सुब्रायं कायतर आफा ननो अ सानजा जराव खुलुमा हामबाया फरो आफा निनि हामजाकमा निनि खायरकमा निनि सुबामा ताय निनि दैथेरमा बायख्लायै तिनि सोगजरा सेंफुरनि सिमि तकमाकारि बेप्टिस्ट चार्च नि जों बिसि नुसिबा रुफाय बिसि तेर खलायनानै नों जरा रोमानि बागै सुब्रायं कायतो ननो हामबाय रुई कुलपाया बेबाक निनि सुबामा निनि खायरमा बायनो जों याफांनि सिमि सेंफुरनि सिमि निनि बोसाबुति रकनो नांमा जराव नों सिमु रोमानि बागै नांमा जराव ननो सुरिनानो सातथारि निनि थानि याफारमानि बिसिंति ख्लायनो तिनि जों मथा तकमाकारिनि रुफाय बिसि तेनो जों मैतु ख्लाय पालायनानि जों नों जरारि दं आफा जों ननो हामबाय कुलपाया हामबायरो तेबो आफा ओ रुफाय बिसि तेरनि बिसिंति ख्लायै ओ मथानि जत अक्रा चाक्रा सिक्ला रक ताई बुरा बुरिसो जत पयत खनाय मनो रुफाय बिसि तेरनि बिसिंतिखे नों बसकां सालते बुनिनि बागै नाहार मुं कत नाहारिनि सामुंनो ताङि मानानि बागै नों आशीर्वाद खालामो सुब्रायं कायतोनि थानि खरब बमै सुरियो जराव तिनिनि सिमि जों फायनाय सानदे जराव जों मरुफाय बिसि तेर नति जों तंथगलाय खातुंलायै जों तंलायनाय जों जतनि साकाव बेबाक संजाक रकनो निनि फला कथानि फान बायख्लायै ओ रुफाय बिसि तेर मोजां सुगनानि बागै जत संजाकनाय रकनि बिसिंतिखे नों सामुं खालायदि नों हामारदि याफारि सुरियो जराव आफा ओ पांडानो तैनानि बागै निनि सेलें सिनि प्रपास्टर नित्य देबरमा बबस्तां बासाजा बिनि बिसिंति ख्लायै पुइलानि सिमि सेंमानि ओ पांडानो काहामखाय मसगै मानाते तिखाय नों बनो लिद ख्लायदि नों बनो सुबादि गायतो निन्थानि याफारो ओ जुबिलिनि बिसिंति निनि मुं लबजाकथुन निनि कुंसुकथुन जों अरजत तंनाय निनि बोसाबुति रकनि साको नों हामारदि सुरिमानि लबमानि हामबाय
gothar Jisuni muwa afa nonosan. Amen. हामबाय दारानो गाय फारि जों अजराव सिनि बान्दा जों बोसां आबुलायना सिनि yang बोसखाङो रि फुंजा जों नुगियाखौ बेनार आरो बिसिङाव tamo tong tamo swijak sung abo nugiakho sung abo anbil khaina pasing thanai gan bagai ojorono ang koboknai sini association ni president dikon oboni darano boyang busango phai phainan bagai jai sini konben ojora ka nomon bagai ang monsobo kebal kaham tanpa o Tomakari Baptist Church ni je Rufai BC oboni je banner no andon khanen jara kaham mon bagai te joto phainero kaito ni hamari bai phainero na ang hambaya paro te ang pha saljate phola kathan bungbai sini o Tomakari Baptist ni Rufai BC te ni banner no ta khologoronai hambai Rufai Visiter 1994 Berkatan Baptist Pastoral Circle SNBA TBCO Sanmari 27 to 29 December 2019 Kagbuma Tumung no narok Subrayung Norni Kaito ni Kokno Knake Obebak Hamari Rok Norni Thani Oh